लोगोफोरनो जोंहा गय फिथाइ खाबाय 30 थाखा थाइब्रै नै खालागासिनो दं खनग्राफ्रा खनदों लोगोफोर नोंसोर आंनि बे भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो नै खनग्राफ्रा नै खाजोब्बाय ओरैजायबो दङ नायबाय थादो नै खनग्राफ्रा नायहरनोसै खनग्राफोर नायलांबाय थादो आरो खननो दंबावो खनखाङाखै नै दंबावो नै खाखांबाय खनग्राफ्रा साहा लोंनो नागिरदों नै खाखांबाय आरो दंबावो खननो 30 थाखा थाइब्रै दे लोगोफोर नोंसोरना बेसेबां बुरजा मोनदोंबा खोन्थाहरदो नै साहा लोंग्राफ्रा जों दैखर जावनाया फैदोंसोमोन गय खादों होनना मिथिया खाखांबाय ओरैजायबो खाखांबाय आरो ओरैजायबो खाखांजोब्बाय खनगासिनो दं दायो सावरिफोर खनग्राफोरा नै नोंसोर नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायबाय थादो जोंना गय फिथाइया 30 थाखा थाइब्रैल' लोगोफोर खनखाङाखै माखासेल' खनखांदों नै दंबावो आरो गय खनग्राफोरा नै साहा लोंगासिनो दं ओरैबो दङ सासे सानै साथाम साब्रै साबा 6 जन आरो सानैया खारबाय खाखांबाय दंबावो खननो ना दंबावो ना मेरला दंबावो ना जोबबानो जायाखै नागिरदायो साननोसै आं इखो बस्थानै बस्थाब्रै जों बस्थाबा ओमफ्राय जों 6 7 8 9 10टा 11टा दङ नै बेयाव 11 बस्ता ओमफ्राय 11 12 13 14 15 16 17 18 19 20टा बेयाव 20टा बेसेबां ओंखारो दं 20टायाव गासै जोंनिजों 20टा खानानै सिखायबाय अखा होदोंनो अखा नै अखाया लोगोफोर अखा गोलैदों मोनाबाय दिनै दैखर जावनानै लानो मोनासै नालाय मोनाबाबो लाबाय आरो नोंहाय मोनथाम दङ लोगोफोरनियाव मोनथाम नै मोनसे मोननै मोनथाम ओमफ्राय आदा अखा हादोंलै लोगोफोर नै जोंनियाव अखा गोलैबाय थादों अखाया एसे हादों नोंसोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायबाय थादो जोंनिया गया बारा दामानो नङा जोंनिया 30 थाखा थाइब्रैल' नोंसिना बेसेबां बुरजा दाम जाखो दाम बुरजाबा आंनो खोन्था मोनाबाय नालाय होनबा ओइनिफ्राय दंजोबो नै खोमसि नुला नै